जों लामा नायनाय बायदि जोंनि लामानि लामायाबो लामा नायो। जोंनि लामानि लामायाबो लामा नायो। जों लामा नायनाय बादि बियो नेना थायो, जों नेना थानाय बादि। जों लामाजों बेरायना गोजोननाय बादि बिबो गोजोनो जोंजों बेरायजानानै। जेरै जों थांनानै थानो जोंनो लामा नांगौ, लामानोबो जोंखौ नांगौ लामा महरै थांनानै थानो। दोंसे लामा दंमोन, बे लामाजों रावबो थाबायला। हाग्रा दुंफबबाय, थेवबो लामा नायो। जों लामा नायनाय बादि जोंनि जिउनि लामानि सिनायथि आरो थांना थानांगौनि दोंसे लामा। गोजोन्थों। आसा बेले चान्स लानोसै बाय ना दोंसे फरायबावनो। बेबो गुसु अखा। आं जेब्ला अखाखौ लुबैयो अब्ला आं बिखौ मोननो थाङा। जेब्ला आं बिखौ हास्थायो बा हाजानो लुबैया, जेब्ला आं बिखौ हाजानो लुबैया अब्ला बियो जिरायनाय गैयै लुफावो। दा सानाव अखा अखा अखा, सान हर अखा आरो अखा, सिमां आरो मोगथां अखा, आं हास्थायनाय बायदि अखा। नाथाय जेब्ला आं बिखौ लुबैयो मोगथाङाव आं बिखौ मोना। अखाजों अखा, बालाजों बाला, बारजों बार, जोमैजों जोमै, दिनै आं गोरबो दाहानि बोहैनाय अखा, जिउनि गोमाजानाय अखा। गोजोन्थों।